बिलाथि दाउ फिसिनानै मिजिं थिनाय बायदि मुलाम्फा मोननो हायाखै। चिरां जिल्लानि सिडली चिरां डेभेलपमेन्ट बर्डआ आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव सेल्फ हेल्प ग्रुप एबा आइजोफोरनो राङारि दाहार होनायनि गेजेरजों बिलाथि दाउ फिसिना रां आरजिनायनि मोनसे राहा होनाय जादोंमोन। बिदिनो रुनिकाटा ओनसोल बुहुरपुर गामिनि बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोराबो बे खाबुखौ मोननायाव गोसो गुदुं जानानै गोबां सिमां सुजुदोंमोन। नाथाय मुलाम्फा मोननो हायाखिसै। मानोना मा 50 दाउ मोननायनि गेजेराव गासै मा 20-35 दाउफोराल' सानसेयाव बिदै दैयो आरो माखासे दाउफोरा बेरामजों थैलांदों। जाउनाव बिलाथि दाउ फिसिनो थाखाय रां दाहार लानायनि आसोल आरो सुदनि रांखौ सुख'नायाव गोब्राब जादों। बेनिखायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा दाहार सुख'नायाव एसे रेहाय मोनगोनखौ मिजिंथिनाय फोरमायदों। माने जोङो दा दाउ लानानै माने गावखौनो गावजों एसे खहा जानाय बायदि मोनगासिनो दं आरोखि। माने मा होनोब्ला जोङो सानदोंमोन जेब्ला जोंखौहाय दाउ ट्रेनिं होफैदों दाउनि माबा सफैदों होननानै बुंदोंमोन नालाय, ओमफ्राय जोङो बे समावहाय जों एसे आग्रह जादोंमोन आरो माने जोङो बे दाउखौ लानानै एसे उफाय जागोन नामा, एसे जोङो न'आव थानायनि हिसाबै जोङो हिनजावफोर हिसाबै एसे न'खर बेंनायजों लोगोसे एसे बे दाउखौ लानानैनो जोङो एसे इनकाम खालामदेरनो हागोन नामा न'खर खुंनायाव बिदि सानदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो माने दाउ लाबोनानै जोङो 3 मासआनो जानो हमबाय। ओमफ्राय जोङो दा सिमहालागैबो जोङो जेबो थाइसेबो माबा थायाखै आरोखि। ओमफ्राय जोङो दा मोनसे जोङोहाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङोहाय लन बायदि हरदों। ओमफ्राय जोङो बे लनखौ लाबोनानै दा जों लनखौबो जों सुख'नो हायाखै। माने जोङो एसेल' फिसा हैनानै दोनदों मास मोनसेखौथ' जोंनो रेहाय होदों होनाया। ओमफ्राय खिन्थु बे मासनिफ्राय जोङो सुख'नांगौ आरो। ओमफ्राय जोङो बै मासनिखौ मोनसेनिखौ जोङो सुदखौ होनानै दोनदों। ओमफ्राय जोङो नैबे मासनिफ्राय बिमा फिसा जों होजोबनांगौ। ओमफ्राय खिन्थु जोङो फानो जोङो दाउदैखौ फानब्लाबो माने थोहैया आरो। जों हिसाब खालामजोब्बाय जोंनि दाउदैखौ दैनायखिनि मास मोनसेनिखौ हिसाब खालामजोबनानै जोङो बिमा फिसाबो जों हैनो हाया। ओमफ्रायो हैयोब्ला जों गावबागाव पकेटनिफ्राय दिहुननानै हैनांगौ आरोखि। दानायावहाय जोङो थाङो, ओमफ्राय जोङो जेब्ला किस्ति सुख'हैगोन बे समावहाय न'निफ्राय जों गावनि पकेटनिफ्राय जों बयननानै जोङो सुख'हैनो गोनां जागोन आरो बेनो। ओमफ्राय जोङो जेब्लानाखि जोङोहाय बेबायदि दाउनि ट्रेनिं होफैदोंमोन बे समावहाय ट्रेनिं होफैग्राफ्रा बुंदोंमोन 50टा दाउआव 45टा गैथाराब्लाबो 40टा बिदि दैगोन होनदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो दैयो एखे सोरनिबा 20टा 18टा ओमफ्राय उफुरै दैयो 2-3निल' दैदों आरोखि 30टा 35 मालाबा सानसे 40 बिदि दैयो आरो। ओमफ्राय बे दाउआ एखे केरेला ना चेन्नाइनिफ्राय फैदों होनदों होफैदों आरोखि। ओमफ्राय जोङोथ' CLF माबा राननानै हरबाय CLFनिफ्राय, ओमफ्राय खिन्थु बिसोरो लाबोनानै होफैदों आरोखि। ओमफ्राय दा मानि थाखाय जोंनि दाउआ बिदि दैदिया, फुरा दैयोब्ला जोङो खिबाजेन सुख'नोबो हागौमोन खोमा। माने ओमफ्राय दामाबो जेब्ला बै सारमोना फोरोंफैदोंमोन बे समावहाय 8 थाखा दरै नांगोन होनदोंमोन आरो दाउदैखौ दैसेयाव 8 थाखा दरै नांगोन। ओमफ्रायो दाथ' जों 8 थाखाबो फाननो हाला। जोङो बाजाराव लाङोबा जोङो मालाबा समाव 7 थाखा फानो, मालाबा समाव जों 6 थाखानिबो होबोनाङो आरो जों लांब्लाबो जों लाबोफिननाङो। ओमफ्रायो सोरबा बिदिनो कार्टुन बियो आरो होमब्ला जोङो बिदिनो 1200 बिदिनो मालाबा 1300 बिदिनो हरो। ओमफ्राय जोंथ' सानसेयाव फ्लेग मोनसेबो जाया नालाय माने लस जायो आरो। बे दाउ दैयिखौ सोलायैनि माबा बेबस्था गैया नामा? दाउ दैयिखौथ' सोलायनायनि खोथा बुङाखै जेबो। मानो होनब्ला बे थैनायखिनि जाखिनि रिपर्ट थांदों बेखौ होफैफिनगोन बेबायदि एसे खोनादों आरो। ओमफ्राय जोङो दा खबर लानाय जाथ'वाखै, माने एसे सफैगोन बायदि बुंदों बिदि आरो। ओमफ्राय जों दाथ' बुंनो हाथ'ला। सोलायोबा मा जागोन? माने मोनफिनब्लाबो जोंना बेबायदि इनकामखौ जों नुहुराखिसै आरोखि। माने दाउदैखौ जोङो 8 थाखा दरै फाननो हायोब्ला खिन्थु जोंनि दाउदैया 50टायावहाय 40-45टा दैयोब्ला होमब्ला जोङो एसे गावनि हाजिराखौ बोखांनो हागौमोन बायदि सानदों आरो। खिन्थु दा बिदिबो दैया, बिनि थाखायनो
माने मा खालामनाया मोजां जागोन हायोब्ला जोङो बे CLF-निफ्राय जों एसे गुरैयै खावलायनाय जादोंमोन आरो केस्टिफोरखौहाय सुख'हैनांगौफोरखौ दा बिथांमोनासो मा सानो जोंथ' बुजिनो मोनला बेनो आरो CLF-निफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुप जोङो साथाम जोङो बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो दाउ फिसिनो होननानै जोङो लाबोदोंमोन बिसोरो CLF-निफ्राय हरदोंमोन ओमफ्राय जोंहा दा दाउआबो मोजाङानो दैजोबाखिसै 50टा दाउआवहाय जोङो 25टा गाहामल' जोङो बिदै दैबाय ओमफ्राय जोङो आदाराबो बायनांगौ मास मोनसेयावनो बेग मोनथाम दाना बायनायावहायनो जोंनि न'नि फैसासो जोङो थांदेरो दाउदै फाननायाबो जोङो थोहैजोबा ओमफ्राय जोङो 60 थाखाल' जोङो फाननो हायो दस्रायावबो जोङो साप्लाय खालामनो हाया जोङो दा बिराद सिन्था जानानै दङ आरो माजों जोङो बे लनफोरखौ सुख'हरनो हागोन बेफोरबायदि जों साननानै दङ दा लकडाउननिबो बोथोर दाउदैफोरखौबो गुदलियाव फानलाबो जालायलाया नाङाबो मा खालामनांगौ जों बेफोरखौनो सानो जों मा राहायै जोङो बे केस्टिफोरखौ सुख'हैनो हागोन जों बिनि सिन्था दङ केस्टिखौहाय मासावहाय 2000 इदि हैनांगौमोन आसोल 2000 ओमफ्राय सुतनाखौहाय 270 ला 25 मास होनांगौ होनदोंमोन लना गासैजों 54 CLF-निफ्राय सिडली ब्लकनिफ्राय औ जोङो फैसाखौहाय आखाइयाव मोनखायाखै जोङो बे दाउजों नेटजोंल' जोङो मोनदों जोङो दाउआवहायनो जोङो 30,000 होबाय ओमफ्राय आदारनि जोङो दाननानै माबा जोङो लन बायदि लानांबावबाय बेग मोनथामनि मास मोनसेनि ओमफ्राय आरो जोङो बे नेटनाखौबो जों 20,000नि जोङो माबा खालामनानै इसोरो दाननानैहाय हरदों जोङो मा दाउ बेयाव अबेनि मा जोलै बे दाउआ कयलारनो दा नोंसोर माबायदि जाजानो लुबैयो ओमफ्राय जोंलाय 50टाखौबो मोजाङै मोजां दैजोबला जोङो हाहैगौबो नामा इदि सानो आरो ओमफ्राय दाउआनो दैया ओमफ्राय थैबाय थायो बेखौनो जों सिन्था जायो CLF-निसिम मा खावलायहरनो सानो CLF-आ अनोब्ला जोङो केस्टिखौहाय इसोरो एसे रेहाय होनाय बायदि जोङो खावलायनाय सानो आरो मोनदों जोङो मोनजोबखादों मोनसेयावबो जोङो ट्रेनिं होनाय बायदिनो जोङो मावजोबदों जोङो सानसेयावनो दाउखिफोरखौबो जों खेबनै सिबो जोङो बिसोर फोरोंनाय बायदिनो जों मुलि बानायै होयो 15 दिनजों मा मुलि होनांगौ जों बेखौ होयो आरो आदारजों मा गांसोफोर होफानांगौ फुङावहाय जोङो होयो 8टानिफ्राय 9टासिमहालागै जोङो होयो अब्लाबो जोंनि दाउआ मा खारनाव थैखो जों मिन्थिनो हाला ओमफ्राय बे थैनाय दाउआ दाउदैबो दैसेबो गैखाया जोङो थैनायखौहाय मासे सिथारनानैहाय जानाय जादों आरो फिसाफ्रा ओमफ्राय नायबाय बिदैबो दैसेबो गैया बिदिनो गोबां खरसा जायो गारि भारायानो दानायावहाय 1400 लायो नालाय बेग मोनसेयाव बेग मोनथामजोंहाय गैयालाबो गारि भारा 300 थांबाय दा 1400 खरिया बेग मोनथामजों नोंसोरो हिसाब खालामदो बेसेबां थाङो दानाखौ अबे जायगायाव लायो दानाखौ जोङो बैयो CLF अफिसाव लायो